खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। सोरखारा मैया हादोरसानि थाखाय गोदान एसअपि एबा कर'ना भाइरासखौ गोसारनायनिफ्राय होबथानो थाखाय माखासे गोदान खान्थिफोरखौ खानानै होदों। बे गोदान एसअपिआ दिनै फुंनिफ्राय जागायबाय एबा बाहायजाबाय। कर'ना गोसारनाय आरो कभिड-19 पजिटिभ जानायनि अनजिमाखौ खम खालामनो थाखाय सोरखारा बे राहाखौ लादों। गोदान एसअपि बायदिब्ला दिनैनिफ्राय गासै दखान गला आरो फालांगि फसंथानफोरा साननि 1 रिंगायाव बन्द खालामनांगोन। फैगौ 15 साननि थाखाय सप्तायाव जाग्रा हाथाइफोरखौ बन्द खालामनानै होदों एबा बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों। गासै सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरा फैगौ 15 साननि थाखाय बन्द थागोन। बबेखानि इमारजेन्सि एबा जोबोर गोनांथार सिबिथायनि मावख'फोराल' बन्द थानाय नङा। गोथार जुलि आरो गोथै गारनाय समाव 60 सुबुंफोरखौल' नुजाथिनो थाखाय गनायथि होनाय जादों। गोथार जुलिनि थाखाय आलासि सिबिनाय, जानाय लोंनाय होनो मोननाय नङा। गासै धोरोमारि हाबाफारिफ्रा फैगौ 15 साननि थाखाय आबुङै बन्द थागोन। रायजोआरि सिबिथायनि गारि मटर एबा बासआव 30% पेसेन्जारफोरखौ दैखांनो हागोन। अट' रिक्सा, इ-रिक्सा आरो टेक्सिफोराव सासे ड्राइभारजों 2 पेसेन्जारफोरखौल' दैखांनो हागोन। साखा खबनै गारि एबा बाइक, स्कुटारफोराव 2 गाखोनायखौ होबथादों। बबेखानि बाइक आरो स्कुटार सालायग्रानि उननि सिटआव आइजो एबा खुदिया गथ'फ्राल' जिरायनो हागोन। साननि 2 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम रावबो सुबुङानो जानला मानला ओंखारनो मोननाय नङा। बेखिनि समाव आबुङै बन्द थाजोबगोन। गासै रेस्टुरेन्ट, धाबा आरो हटेलफोरा साननि 1 रिंगायावनो कास्टमारफोरनो जाहो लोंहोनायखौ बन्द खालामनांगोन। बेनि उनाव हम डेलिभारिखौल' गनायथि होनाय जागोन। इ-कमार्स जोहै गोनांथार मुवा बेसादखौ कभिड प्रट'कल बाहायनानै डेलिभारि होनो हागोन। जुदि थांनाय मोनसे सप्तानिफ्राय ओनसोल मोनसेयाव कभिड-19 पजिटिभ जानायनि हारा 5% बाङोब्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ कन्टेनमेन्ट जन महरै फोसावनो हागौ एबा बै ओनसोल एबा फिसा ओनसोलखौ कन्टेनमेन्ट जन खालामनो हागौ। फार्मासि, देहा फाहामसालि, जुनार आबोर खालामग्रा मिरु आरो भेटेनारि क्लिनिकफ्रा होबथानाय गैयाजासे गावसोरनि सिबिथायखौ होलांबाय थानो हागोन। गासै सोलोंथाइ फसंथान, फरायसालि, फरायसालिमा, मुलुगसोलोंसालिफ्रा बन्द थागोन, नाथाय गुन गोनां भार्चुएल सोलोंथाइ राहा होनांगोन। फिन बुंफिनदों, जायखिजाया सुबुङानो साननि 2 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम लामा सामा ओंखारनो मोननाय नङा। बबेखानि जायफोरा इमारजेन्सि सार्भिसफोरजों लोब्बा थागोन बिथांमोनाल' बेखिनि समाव ओंखारनो एबा दावबायनो हागोन। कर'ना गोसारनायखौ होबथानो जों बयबो मोखाङाव फेस मास्क आरो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनो सोलिनांगौ। लोगोसे आखाइखौ साबोनजों खनले खनले थाब थाब सुनायनि हुदा खालामथारनांगौ। सेनिटाइजार बाहायनो नांगौ। कभिड-19 पजिटिभ जानायनि बिबांखौ खम खालामनो एबा कर'ना गोसारनायखौ होबथानो थाखाय सोरखारा खानानै होनाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनांगौ एबा एसअपिखौ मानिनानै सोलिथारनांगौ। नङाब्ला जायखिजाया सुबुङानो बेनि थाखाय दायनिगिरि जानो हागौ आरो साजाबो मोननो हागौ। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।